ma khởi nếp đi hai cái cho bao cho lũ đi 123 amendment bill đã được passed ma khởi nếp hai cái cho bao cho lũ đi BC này đi mua cá là không có itu kematian tuh, orang tak kurang hay vậy đi, anh chỉ có năng lực sản đi, ô bục kurang hay vậy đi. Jadi tinta muda tonggo, kaisang ke sini 125th amendment bill no, dakti implement klainan bagai, tak kaisang hangga sini di proses accord je klaijang mani, bono betai di implement klainan bagai, tak kaisang ke VC election last 2016 no je mani, abon ya gulo je period pai thaman ya gulo bo, tabu omo election conduct klaijang ko, abon bagai sini kami amse kebang ma sini lukurok problem face kai tonggo jeda sini fund sok paya. जों खरसे जनप्रतिनिधि जों साइमानो गामि गामि गुरि खांगासिनि लुकुर बसु कष्ट होई दं बर लामानि प्रॉब्लम दैनि प्रॉब्लम कारेन्टनि प्रॉब्लम गोबां प्रॉब्लम फेस खाइ दं बेबा जों बखा दङ याकचु गियानि बागै जों दिनै अमा हाइ जों दिनै लामा मा साइकिया ताङै हागे दाक्ति इलेक्शन कन्डक्ट खालायदि दाक्ति इलेक्शन कन्डक्ट खालायमान परे फान फ्लोंग हागे चिनि लुकुरक बागै जों साम तां थांनाय आबन बागै गामि गामि आम साइरगो गोबां मा चिनि लुकुरक पञ्चायत जे मादे सक्ते माना दंमनि केबा मानिया केबा जों नायसिक थांगांगाय कम्पेयर खागांगाय दाबो सिटी रगो हांगाय बंनि एम सिंह थं जिल्ला परिषद थं गोबां बंनि इलेक्शन बर दादे टाइमनो खाइपायो फियाबा जों तामसा एखलायका जेचिनि टाइमो जों जे अमक खलायजा गया आमन बागै जों तिनि ओ जत्तो तिप्रासारक जे आमसे चिन तंगनायराव चिनि बुबाग्रानि नेतृत्वे चिनि बुबाग नायकल फांबाय चिनि जत्तो चिनि आमसे जों तिनि अमायके केसे जों मेमोरेन्डाम रितंगो अमन यागुलो जों तिनि ओ जे 125 amendment bill ते तिप्रासा एकॉर्ड आमन यागुलो जे चिनि VC election ओ तिनटा नो दरि इम्प्लिमेन्ट खायंगाय जों मनि परे जों तेबो कतर खलाय जों मनि आन्दोलन अंखरनाय आबो जों बस अलरेडी रेडिं जाक आबन बागै जों चिनि भिडियो थ्रु ते जों गभर्नमेन्ट थ्रु ते जों इंडियन गभर्नमेन्ट नो अम जों मेसेज दङ जे दाक्ति जे चिनि ओ डिमान्ड नो इम्प्लिमेन्ट खायनाय कयटा आमसाय रगो खायलायता चिनि जतो चिनि जे ब्लॉक वाइज जों तिनि अब खाय दङ अनि क्वाइ डिस्ट्रिक्ट नि आन्दाराव तिनि आं खरकसा डिस्ट्रिक्ट नि क्वाइ तिप्रमथनि क्वाइ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अनि आन्दाराव ताबु तिनि डेपुटेसन जलि दङ चिनि पदबिल ब्लॉक आश्रामबारी ब्लॉक कलेनपुर ब्लॉक तेलेमुरा ब्लॉक तेमुंगिया ब्लॉक अमनियागुलो आं आरोबाव थाङै पार्टिसिपेट खालाय हामबाय बरनि सिमि जों खा तामनि उद्देश्य नते जों माने न तिनि पदबिल स्कुल माति सिमि अम रेलि चेंखा सिनि तिप्रामथनि कैसा सिद्धांत दंखा सातकिसा सिगां बुबागरा सागलायका सारा त्रिपुरावो तिनि साल माने तिनि 14 तारिख निवो जत ब्लकनो जों तिनटा डिमान्डति जों डेपुटेसन निनाय आबनि बिसिंग दङ पहिलानो दाक्ति खायै बिसि इलेक्शन मा खालायनाय बेखायथा कैसा अंकाकाय निनि इमिडिएटली 125 amendment bill ना अब पार्लियामेंट तिसाबो इम्प्लिमेंट मा खालायनाय ता कैसा अंकाकाय तिप्रासा एकॉर्ड जगमनि दिल्लीवो अबनो इमिडिएटली इम्प्लिमेंट खालायनाय बागै तिनि अरो अनेक क्वेश्चन खालायमानो तिनि फुङावबो कयजन मीडिया नो क्वेश्चन फायका जे ब्लॉग मेमोरेंडम रिवै तिप्रासा एकॉर्ड इम्प्लिमेंट दाउनो बाथिनाय कखा जों अरो ब्लॉग रिमाबे अब इम्प्लिमेंट को गया जों छावो जत लेवल चिनि कामियाम सनि जत तिप्रासारनि थरा अब ब्लॉक नि माध्यमे खाय अब कुसुगदेरे मो रखना निबागैनो जों अरो मेमोरेंडम दिवो अरो ब्लॉग दे जों मेमोरेंडम निमाबे तिप्रासा एकॉर्ड अब इम्प्लिमेंट होया बीसी इलेक्शन होया तारपरे हंगाखायनि 125 amendment होया तबे सारा त्रिपुरानि जे मेमोरेंडम साबमिट खायमानि अमो कुसुगदेरे मो थानाय अ ब्लॉक ने होते डीएम ने होते चीफ मिनिस्टर ते दिल्लीव थानाय अबनि बागै गाय तिनि जे सारा त्रिपुरा चिनि ओ जे एजिटेशन चेंखा मो थागिया विनो तंनाय जों अमनि परे डिस्ट्रिक्ट लेभेलाव चिनि कैसा जों डेपुटेशन कटर मा खालायनाय डीएम अफिसाव ए गाबनि बागै जों अमनि परे जों तियारनाय के बसकांगो चिनि बीसी इलेक्शन उनानि खूब सम्भावना दङ का ओ बीसी इलेक्शन नो जों जाहाते खायै प्रत्येकटा जागावनो चिनि त्रिपुरा मथा
जों जाहाथे खायो आरो पार्टिसिपेट खालामनानै अबनमो जों चाइथकनाय अबनि बागैनो जों सिनि आन्दोलन सालकिसे सिगां वाति पामतिनि बागै जों चेंनिमाया गता वाति पामति थाका एवं जों दिनै चेंनानि सुरु खालायका एवं म थागियावनो दं